लोगोफोर नै लाथा एम्फौ एवदों आङो मा होनना बुङो बेखौ थाव साव होआबाखिनो एवग्रोदों आरोना संख्रि एसे होनानै एसे गोरा गोरा जाबा बोखांनानै थाव होगोन आरोना लोगोफोर नायनो हागोन नै माबायदि गोथां गोथां लाथा एम्फौआ नैबे थास' बिथ्रिखौ लाथा एम्फौजों संगोन आरोना लोगोफोर बांसिन थास' गोसोम गोजा दं बेयाव नायनो हागोन नैबाव सामब्राम गुफुर बानलु दं आरोना लोगोफोर बेखौ देना होगोन जेबो मस्ला होआ बेयाव नै लोगोफोर बेयाव थाव होबाय आङो नै लोगोफोर आं थाव होबाय आरोना बेयाव फैना थैसिगोन फैना थैबानो माने थास'खौ होगोन आरोना लोगोफोर बेयाव बानलु सामब्राम गुफुरखौ होनोसै आरोना लोगोफोर बांद्राय होआ एसेल' होगोन बाथोन बायदि बानायगोन आरोना लोगोफोर दै गिलासनै होबाय बेयाव थास' बिथ्रिखौबो एवना लाबाय ओमफ्राय लाथा एम्फौखौबो एवना लाबाय आरोना लोगोफोर दैया गोदौबाय आरोना लोगोफोर नै थास'खौ होनोसै आरोना आङो बिदि दैखौ गोदौ होनानै थास'खौ होयोब्ला माननाय मोना आरोना लोगोफोर गोदनायाव जिमान थास' जाबाबो माने माना आरोना लोगोफोर संख्रि एसे होनोसै आरोना बेयाव ओमफ्राय हालदै एसे होबाय ओमफ्राय आङो लाथा एम्फौखौ बस'ना होदों आरोना मैगङाव होनो माने थास' बिथ्रियाव होनो आरोना बस'ना होबा एसे साद जायो नै थास' बिथ्रिया मोननो जासिगोन आरोना एसे रानबाय दै होनाया आं दा बेयाव एसे फाक्रा सानानै लाथा एम्फौखौ होगोन आरोना होनानै बाथोन बायदि एसे रानथाब होगोन आरोना बेखौ नायनो हागोन नै आं एसे फाक्रा साना होदों बेयाव बिलाहि थाइगिर जेबो मोखै होथ'ला माने खारजि सेबनानै जागोन आरोना बेयाव खारजि रिसि होगोन मोननो समाव नै आं दा लाथा एम्फौखौ होबाय लोगोफोर माबादि जादों अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय